खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ बिपि बा एपिएससि आनजाद उथ्रिसार जानाय बर' फिसाखौ मान बावदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रायमना गामिनि सिपेन्द्र बसुमतारी आरो बिर'नि बसुमतारीनि फिसाज्ला श्रीजित बसुमतारी बिथाङा बावैसो सान सिगां फोसावजानाय एपिएससि आनजाद उथ्रिसारनो हानायखौ एमसिएलए मृत्युन्जय नार्जारी बिथाङा बिपिएफनि जानानै मान बावो। मख'नो गोनांदि श्रीजित बसुमतारी बिथाङा एपिएससि आनजादखौ उथ्रिसारनो हाना साब रेजिस्ट्रार बिबानखौ मोनो। नेपाल हादर आरो सा भारताव बांग्रिं मावनायनि उनाव दिनै सा सानजा भारतावबो बांग्रिं मावदों। नेशनेल सेन्टार फर सेस्मोलजिया फोरमायनाय बादिब्ला अरुणाचल प्रदेशनि सोनाब सियांआव दिनै फुंनि 10:37 समाव 5.7 मेगनिट्युड बांग्रिं मावो। बे बांग्रिं मावनायनि गोहोमखौ गुवाहाटी आरो आसामनि गुबुन गुबुन जायगाफोरावबो नुनो मोननाय जादों। जर्डान हादरनि आमानाव खुंजानाय एशियान बक्सिं चेम्पियनशिप 2022 नि सेमिफाइनाल मेचआव अंकुशिता बर'आ जेननानै ब्रन्ज मेडेल मोननो हायो। 66 केजि केटेगरिनि सेमिफाइनाल मेचआ अंकुशिता बर' आरो उज्बेकिस्ताननि गेलेगिरि नाफाकुरनि गेजेराव जायो, जेराव अंकुशिता बर'आ नाफाकुरनि आखाइयाव जेननानै ब्रन्ज मेडेल मोननो हायो। बेराफारसेथिं आसामनि लाभलिना बरग'हाया सेमिफाइनालाव देरहानानै फाइनालाव जायगा आवग्रिनो हायो। लाभलिना बरग'हाया सेमिफाइनालाव साउथ करियानि गेलेगिरि सियं सियनखौ 5-0 फारागथियाव फेजेननानै फाइनालाव जायगा आवग्रिनो हायो। क'क्राझार सहरनि साखाथि चन्द्रपारा जौगालु फोथाराव गाबोन 11 नबेम्बरनिफ्राय 13 नबेम्बरसिम इउपिपिएल दोलोनि 3थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनाय जागोन। सानथामनि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंजागोन इउपिपिएल राजखान्थि हान्जानि 3थि बोसोरसालिया जथुमाया। सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानो गोनां इउपिपिएल दोलोनि जथुमायाव गासै 6,000 थान्दै बादा बिटिआरनि गुबुन गुबुन जिल्लानि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मावफारियाफोरा मैखोमै बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जादों। जोबथा साननि गेवलां मेलाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसाम सरकारनि लोगो राजखान्थियारि हान्जानि दैदेनगिरिफोरा बाहागो लाफैगोन होननाबो मिथिनो मोननाय जादों। मोनसे दुखुनांथाव रादाब बारग' एनडिएफबि बिरदाव मोसाहारिया रुंसारि जाबाय। क'क्राझार जिल्लानि मथुपारा गामिनि एम केरासिन एबा बिरदाव मोसाहारिया बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय। आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि थांखिजों मोनसे समाव आखायाव हाथियार लानानै गावनि जिउखौ बावसोमबोदोंमोन, नाथाय बिथाङा गावनि बिसि फिसाखौ गारनानै बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय आनज्रायलांबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा गोबाव समनिफ्रायनो गोब्राब लोमजानानै दङमोन। बिथांनि रुंसारि जानाय खौरांखौ मोननानै इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरा न'खराव थांनानै खौरां लाहैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बिपिएससिनि गायसनगिरि आफादगिरि थामहिनबा पानेरि आरो माजबाद समिस्तिनि बारग' एमएलए करेन्द्र बसुमतारीनि सारादुखौ एबसुआ दिनै खुंदों। फुंनि समाव गेदेमा बिथांनि सावमुआव बिबार बावनाय, जिउ खौरां बिजाब बेखेवनाय आरो गेवलां सावरायनाय हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गुबुन गुबुन आफाद गौथुम आरो सानसुमै मेलेमजिबिफोरा बाहागो लायो। गेदेमा बिथांनि दिनैनि बे सारादुआव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बाहागो लाना गेदेमा बिथांनि सावमुआव बिबार बावनायजों लोगोसे जेब्लाबो रुंसारि करेन्द्र बसुमतारीनो होलांनाय बिहोमाखौ गोसोखांनांगोन आरो बड'लेण्ड सोमावसारनायजों सोमोन्दो लाखिनानै रौतायाव रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि मुङाव मिउजियाम लुफुंनाय जागोन होननाबो खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो। बिथांजों लोगोसे गेदेमा बिथांनि सारादुआव मन्थ्रि इउजि ब्रह्मआ बाहागो लानानै बुङोदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ करेन्द्र बसुमतारीनि सायाव गोथौ फोथायनाय दंमोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।